हेल' लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमहरनाय थाग्रोबाय। लोगोसे नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। मानो होननानै बुङोबा नोंथांमोना जुदि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबासो बिथां प्रमद बर' सारा जोंनि बागै बा हारिनि बागै मा बुंनो सानदों बेखौ फोरमायनायखौ जोङो खोनासंदिनि लोगोफोर। भिडिअ बिदिब्ला स्टार्ट खालाम। मोनसे गिदिरथार जयैनो बेवहाय बाहागो लाफैबाय आरो बनरगाव ब्लक कमिटि UPPL गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दङ। हेल' लोगोफोर, नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै बे बेरेफुंजायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय। लोगोसेनो दा बेरेफुंजानि मा भिडिअ लाना फैदों होननानै बुङोबा लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव जोंनि दा सोलिफुबाय थानाय बिथां प्रमद बर' सारा जोंनि बर' हारिनि थाखाय माबायदि खामानि मावलांदों आरो माबायदि जौगानाय फैखो बिनि बागै बिथाङा मा फोरमायनो सानदों बिनि बागै जोङो मिथिना लानाया गाहाम जागोन। नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव फैयो रायजोफोर बा लोगोफोर, जोंनि बे हालामाव बा जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बिथां प्रमद बर' सारा माबायदि खामानि मावलांदों, बेसेबां जौगाखो बिनि बागै बिथाङा बुङाबाबो फोरमायाबाबो जों मिथिनानै मोनो। मानो होननानै बुङोबा जोंनि हारिनि सुबुंफोरानो रायजो राजाफोरानो बेसेबां खामानि जौगाखो, बबे जायगायाव बेसेबां दावगाखो, बिनि बागै लामा सामायाव माबायदि जौगाखो बिनि बागैनो जोङो रायजोफोरानो मिथिना मोनो। बिनि गेजेरजोंनो सोरनियाव एबारनि फैबाय थानाय इलेक्सनाव भट होगोन रायजोफोरा बिनि बागै जोङो रायजोआनो संदाननो हायो बा बिजिरनानै बहननो हायो लोगोफोर। नाथाय मोनसे बाथ्राया गोसोआव फैयो, गासैबो बर' हारियानो बर' सुबुंफोरानो जोंनि हारि जौगानायनि थाखाय बयबो बर' सुबुंफोरा सानो, बेखौ गासैबो मिथिनानै मोनो। गासैबो हारियावनो हारिनि मोनसे सेन्टिमेन्ट थायो बा हारिनि मोनसे जौगानाय लाबोनो थाखाय जों बर' हारिया खौसे जानानै जोङो हारिखौ थिखाङाबा गुबुन हारिया बहा जौगाहोनो लोगोफोर। बेनि गेजेरावनो बर' हारिखौ जौगाहोनायाव बिथिङाव लाबोनोबा जोंनि बर' हारिनिनो बिथां MLA बिथांमोना बा गेदेर सुबुंनि गेदेर थाखोनि जोंखौ सालायनाय बा हारिखौ दैदेननाय बिथांमोनानो खौसेखौ लाबोनो हायो। थिग बिदिनो बिथांमोना हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो नाजानांगोन। बिथांमोना जुदि हारिखौ थिखांनायाव नाजायालासिनो बिथांमोना लाख लाख गादियाव उन्दुनानै लाख लाख थाखानि गारियाव गाखोनानै बिथांमोना जुदि थाखानि थफ्लाखौल' बिखुङाव बानानै लानो सानदोंबा हारिया बहा जौगानो लोगोफोर। थिग बिदिनो जोंनि हारिनि बागै साननाया जोबोर गाहाम। मोनसे बाथ्राया गोसोआव फैयो लोगोफोर, जोंनि जिकुनु हारिनि गेजेरावनो सोरबा हारिनि सासे MCLA बा MLA बिथांमोना गोजौआव थाङोबा बिथांमोना गाव गावनि हारिखौ फोथांनाय बा जौगाहोनायाव बिथांमोना बांसिन हेफाजाब होनायखौ नुनो मोनो। बेनि गेजेरावनो जोंनि दा बिटिआर ओनसोलाव सोलिफुबाय थानाय बिथां प्रमद बर' सारा जोंनि हारियाव माबायदि जौगादों, मायाव मा नांगौ बैफोरखौ बिथाङाबो नागिरनानै बा बिथाङा नायफुंनानै लुफुंनानै होनाया बिथांनि मोनसे दायित्व'। नाथाय बिथांखौ जोङो बर' हारि बयबो सुबुङानो हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो थाखायसो जोङो भट होनानै देरहाहोयो लोगोफोर। थिग बिदिनो बिथाङा हारिनि थाखाय मोजां खामानि मावनाया बा हारिनि न'खर दानायाव नांनाय गासै बिबांखौनो लाबोना होनाया बिथांनि मोनसे दायित्व'। दायित्व'फोरखौ बिथाङा मावफुंनानै होनो हायोबासो गासै जोंनि सुबुं माहारिफोरा बिथांखौ अनसायगोन बा बिथांनो आरो फैगौ इलेक्सनाव भट दारायगोनाव भट होनो साखाफारा जागोन। थिग बिदिनो बिथां प्रमद बर' सारा एबारनि फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय आरो माबायदि खामानि मावलांगोन बैनि बागै बिथाङा मा फोरमायनो थांदों बिनि बागै जों खोनासंदिनि लोगोफोर। बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फोरमायनाया जाहैयोदि नोंथांमोना सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामो लोगोफोर। मानो होननानै बुङोबा नोंथांमोननिसिम आंनि बिदिनो गोदान गोदान आपडेटफोरा जाहाथे नोंथांमोननियाव सौहैयो, नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांनो हायो। थिग बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो।
आरो दिनै 11 जौनिख्रुइ बांसिन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जयनिं जानाय बे हाबाफारियाव फैनानै आङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि मोनसे दालाय हिसाबै बे ब्लक कमिटिया जिखिनि खामानि मावदों रायजो राजानि बिनि मोनसे अनसायनाय मोनदों बेखौ जोङो नुनो मोनदों बेयाव मोनसे क्लियार पिक्सार फैदों जे फैगौ बिसायख'थियाव जे बनरगाव समस्तिया UPPLआनो देरहासिगोन बिनि क्लियार मोनसे पिक्सार दिनै नुनो मोनदों। गोबाव सम बेवहाय BPFनि बिजाथि देरहादों आरो बिथांमोना नांगौ बायदि खामानिफोरखौ रायजो राजानि मावबोनो हायाखै जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय दुखु मोननाय फैदों आरो बिनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जइन जाफैदों UPPLआव आरोबाव जों खोनानो मोनदों आरोबाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा बेवहाय जइन जाबावगोन आरो आङो दिनै 40टा समस्तिखौ बेरायनानै बेखौनो नुदों जे फैगौ मास मोनसे मोननैनि उनाव बे 40टा समस्तियावबो UPPLनि जि सापर्टार बियो 60%निख्रुइ बांसिन जानो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय जियानो बिसायख'थि फैया मानो UPPLनि बिजाथिया जोबोद मोजां भट लानानै देरहागोन बेयो रोखा जाबाय आरो बनरगावआवबो UPPLनि बिजाथि देरहागोना सम्पुर्ण भाबै जों नायोब्ला रोखा जाबाय। बिथांमोननि खामानिखौ मावबाय थादों BJPआ जोंनि खामानिखौ मावदों दायो जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ नेक्स्ट बिसायख'थिनि उनाव मा जागोन एबा बिसायख'थिनि समाव मा जागोन बेखौ जों दानो बुंथ'नो हाया नाथाय UPPLआ गावनि लाइनजों खामानि मावदों जोंहा गावहा एजेन्डा दङ BTR ओनसोलाव गोजोन गायसननाय BTR ओनसोलनि सोरगिदिं जौगानाय BTR गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबनाय आरो बेफोर एजेन्डाखौ लानानै जों गोख्रोङै खामानि मावबाय थादों आरो बेखौ नुनानै दिनै रायजो राजाफोर